हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार भिडिअ लाबोदों बे जाहैबाय जा जोंना आसाम टेट जानो गोनां थांगासिनो दङ आरो बेयो बावथारला साननैल'सै गेजेराव दा बेनिनो समावनो नोंथांमोननि थाखाय गल्डेन चान्स एबा गल्डेन नट लाबोना होफैदों नोंथांमोनहा बाहाय मोनगोन जे जोंनि इउपि सेक्सनाव थानाय जुग्राफि ससियेल साइन्सनि जुग्राफिनि दा बेयावहाय नोंथांमोनहा मा मोननो हागोन आवार आर्थ दा बेनिनि सायाव थानाय इन्टारियर बिसुब बेनिफ्राय मा होनो बुहुमनि बिखं मिरु गासैबो बाहागोफोर आर्थक्वेक विथ स्पेसियल रिफारेन्स टु आसाम माने आसामाव आर्थक्वेक जानाय माने बांग्रिं मावनाय बेनि सोमोन्दैखौ लाफानांगोननो लेटिटिउड आरो लंटिटिउड माने अक्ष हांखो द्राघिमा हांखो बेफोरनि बागै सलार सिस्टेम मेजर डमाइन्स लिथोस्फियार बेफोर गासैबोखौबो बेनिफ्राय मेजर लेन्डस्केप आर्थ बेनिफ्राय एबाउट आसाम बेफोरनि बागै नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्स मोनसे भिडिअआवनो लाबोदों नोंथांमोनहा बेखौ नायनानै ला आरो बिनि ससियेल साइन्सनि गासैबो गाहायाव थानाय गुबुन गुबुन हिस्ट्रि पार्टनिफ्रायबो नोंथांमोना 80%आनो आपल'ड जाजोब्बाय बेखौ नायनानै लानो हागोन आरो जायफोरा रेगुलार नायदों बिथांमोना नुदों आरो नुवाखैबा नोंथांमोनहा दानि डिसक्रिपसनाव हाबनानै नाय बेखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना मोनगोन एबाउट आसामनियाव ए टु जेड नोंथांमोननो भिडिअ लाबोदों गोबां रेसपन्सबो होदों नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थानानै नाय गासैखौबो मोननो हागोन दा नैबेखिनि समाव नोंथांमोननो बाहाय लाबोदों अबजेक्टिभ टाइप नट आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा मा होनो बुजायनाय टाइप हिसाबैबो नोंथांमोना बेखौ मोनगोन फार्स्टनिफ्राय फैदो नायदिनि जोंहा बुहुमा साननि सोरगिदिं गिदिंनो सम नांगौनो बेखौ मा होनदों एक्जाक्टलि जोंहा 365 सान लायो डेज लायो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय मा एक्जाक्टलि बेसेबां लायो बेखौ जोङो गोबाङानो मिथिया बे जाबाय 5 घन्टा सम लादेरो 365 सान 5 घन्टा 48 मिनिट आरो 45निफ्राय 47 सेकेन्ड सम लायो होनदों जायनि थाखाय बेखिनि सम बारा थानायनि थाखायनो जोंनिया मा जायो जेला लिप इयार एबा बारायगा बोसोर जायो अब्ला मा जागोन 365 डेजआ 366 डेज जाहैगोन मानो होनबा 5 आवार 48 मिनिट 5 आवार 48 मिनिट बारायै 6 आवार खाथिफ्राम बारायनानै 24 आवार जाहैगोन मोनसे बोसोराव जाय इयारखौ 4जों डिभाइड खालामनो हायो बेबादिनो मा जाहैगोन बेनो मोनसे बारायगा बोसोर जागोन जेरै 2020आ जादोंमोन बेनिफ्राय फैगौ 2024आ जागोन लिप इयार दा बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय दङ मंगल ग्रहनि ग्रहसाफोरा मा होनदों मंगल ग्रहआ मोननैल' मुन दङ ग्रहसा माने मुन्सफोर दङ बे जाहैबाय फबस आरो बेनिफ्राय डाइमस दा बे फबस आरो डाइमस बे मोननैखौ गोसोआव ला बेनिफ्राय जेसेबांनाखि ग्रहफोर दङ बेफोरनि बे खैथा बेसेबां मा दङ ग्रहसाफोर दङ एबा मुनफोर दङ बेफोरनि बागै नोंथांमोना आबुं मिथिजोबनोबा डिसक्रिपसनाव मोनसे सलार सिस्टेमनि सायाव कमप्लिट डिटेल क्लास लानाय दङ बेखौ नोंथांमोना नाय बेनिफ्राय दङ जेखि जाया होफाबावदों बृहस्पतिनि गाहाय मुनफोरा जाबाय मोनब्रै बेयाव दङ लु बेनिफ्राय इउर'पा बेनिफ्राय जेनिमिड बेनिफ्राय सिलिस्ट बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय सनिनिया मा दङ माइमास बेनिफ्राय इनसेलेडास बेनिफ्राय टेडिस बेनिफ्राय डायन आरो बेनिफ्राय रिया आरो टाइटान आरो जोंना बेयाव थांनाय 2019नि जिथु टेट बेयाव सोंदोंमोन टाइटाना बबेनि ग्रहसा होननानै बे जाहैबाय सनिनिमोन दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय सनि माने सेटार्न बेनिफ्राय सानखौरांनि देरसिन बेनि बागै मिथिनोबा देरसिन ग्रहसा होननानै जुदि मिथियोबा जोंहा बृहस्पति एबा जुपिटार फिसासिना बुध एबा मार्केरि बेखौ बयबो मिथिगौ समायनासिन मा बुङोबा सनि एबा सेटार्न बुहुमनिफ्राय समानफ्राम होनबा भेनास एबा शुक्र ग्रह आरो बुहुमनि खाथिसिनाव थानायबा जाहैबाय मंगल ग्रह बेनिफ्राय गोजोंसिन हाथरखिया मा होनदों गोजोंसिन हाथरखिया जाबाय सिरियास बेखौ गोसोआव ला मुङा आरो बेनि साइन्टिफिक मुं दङ बे जाहैबाय आल्फा कनिस मेजरिस बेखौ गोसोआव लाफानांगोन बेनिफ्राय बुहुमनि खाथिसिन हाथरखि बे जाहैबाय सान गोबांनो गोनो गोथो जादों जानो हागौ साना मोनसे हाथरखिसो मानो होनबा बेयो नक्षत्र बयबो मिथिगौ बेनिफ्राय दं गुदुंसिन हाथरखि होननानै बुङो हटेस्ट हाथरखि बे जाहैबाय दा वाफ बेनिफ्राय बेखौ वाफ रयेट स्टार WR102 होननानैबो मिथिनो मोननाय जायो होनदों दा वाफ होननानैबो खेबसेनो बुंनो हागौ दा वाफ बेनिफ्राय सानखौरांनि सानखौ गिदिंनाय सानफोरनो बेखौ गोसोआव लाथारनांगोन बे चार्टखौ आरो बेफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव नोंथांमोननि थाखाय गल्डेन चान्स बेनो बेयाव थानाय नोंथांमोना बिनि PDF फाइलनि लिंक मोनगोन डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय डिसक्रिपसनाव खनसे हाब बुधआ जायो गासै लायो 88 डेज बेनिफ्राय लायो शुक्र ग्रह बे शुक्रआ जाहैबाय 225 डेज लायो बेनिफ्राय बुहुमा 365 डेज लायो बेनिफ्राय मंगल ग्रहआ जाहैबाय गासै 687 डेज लायो सानखौ गिदिंनो बेनिफ्राय बृहस्पतिया नाथाय 11 इयार्स लायो 11 इयार्स बा 11 × 365 डेज जागोन अब्ला बेसेबां डेज जायो बेखौ साननांगोन
बेनिफ्राय सनिया जाहैबाय 29 इयार्स लायो 29 इयार्स बा बेसेबां सान लानो हागौ 29 इन्टु 365 डेज सानजाबनांगोन बेनिफ्राय इउरेनासआ 84 बेनिफ्राय 164 डेज लायो नेपसुना लास्ट ग्रहसाया बेनिफ्राय लास्ट ग्रहआ बेनिफ्राय जोंहा मा दंबावोमोन प्लुट' सिगांनि समाव प्लुट'खौबो सानखरांनि ग्रह होननानै लानाय जायोमोन ओंखायनो मोनगु होनोमोन नाथाय ना मोनदाइनल'सै आरो बेखौ सानखौ गिदिङा होननानै थांनाय 2006आव बिगियानगिरिफ्रा मिथिनो हादों आरो बेनिफ्राय बेखौ बाद होनाय जाबाय बे बाथ्राखौबो मिथिनांगोन दानिया बुङो बुहुमनि गासै अक्ष हांखो एबा लेटिटिउडआ गासै बेसेबांनो बे जाबाय 180 180 लेटिटिउड माने माबि गोबाङानो मिथिया अक्ष हांखो दा बे बुहुमनि नैबे नर्थ आरो बे साउथ जायोब्ला बेयाव ओरैजाय सानजा सोनाबै माखासे हांखो साननानै लानाय जादों बेनो जाहैबाय लेटिटिउड आरो बेयो गासै खावसेखौनो लानाय जायो माने मोनसेयानो मोदैयाव गिदिंजोबो नालाय बेखायनो बेयाव गासै बिनिफ्राय बेसिम 180 दङ होनदों बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय द्राघिमा हांखो एबा लंटिटिउडआ जाहैबाय बेबो 180 था नाथाय मेजर हिसाबै लायोबा बेयो 24 थाल' लायो माने गाहाय द्राघिमा होनबा बे द्राघिमाया जाहैबाय बे आर्थ बे नर्थ आरो बे साउथ बा बेयो मोननै मिरुखौ फोनांजाबग्रा बेबायदि हांखो बेखौनो होननानै बुङोमोन लंटिटिउड एबा माबि द्राघिमा हांखो बेनिफ्राय दङ गुबै एबा गाहाय अक्ष हांखोआ मा होनदों बे जाहैबाय बिषुबखौ लानाय जायो आरो बिषुबनि अक्षफाना जेब्लाबो 0 डिग्री बेखौ लाग्रोनाय जायो बेनिफ्राय दङ कर्कट क्रान्तिनि अक्षफाना बेसेबांनो कर्कट क्रान्तिया माखौ होनो नैबे नाय बे बुहुम बेनिफ्राय नैबे जुदि मेजर अक्ष हांखो बे बिषुब जायोबा एबा इकुवेडर होनना बुङो जेखौ बिषुब जुदि जायोबा बियो बिनि साहा बाहागोआव नैबेनिफ्राय 0 नालाय बिनिया 0निफ्राय बेसिमाव सहैनायाव 23.5 डिग्री जुदि जाय जानथायाव थायो बेनो कर्कट हांखो बेनिफ्राय ओरैजाय थिग बिदिनो ओरै खोला मिरुथिंजाय बेखिनिसिमाव 23.5 डिग्री जाय खोला बाहागोआव थानाय अक्ष हांखोआनो जाहैबाय मकर क्रान्ति बेनो कर्कट आरो मकर बेनिफ्राय सा आरो खोला मिरु बेंखनखौ अक्षफाना बेसेबां आवग्रिना दङ माने मा होनदों नैबे कर्कट क्रान्तिनि उनावहाय नैबेखिनि मिरु बाहागोआव बेंखन हैनाय बेखिनि मिरु बाहागो थानायनि अक्षफाना बेसेबांनो 66.5 डिग्री बेखौ गोसोआव लानांगोन अक्षफाना बेनिफ्राय गाहाय द्राघिमा हांखोनि बारलांनाय जायगाया बबेनो बुहुमनि गाहाय द्राघिमा हांखो होननानै जायखौ सानो मेजर हिसाबै लायो बिनि बारलांनाय हांखोनि जायगाया बे जाहैबाय लन्डननि माने इंलेन्ड हादरा लन्डननि गेजेराव थानाय ग्रीनिस मुंनि मोनसे मन्दिर बेजों साननानै लाजानाय हांखोआनो जाहैबाय गाहाय द्राघिमा हांखो दानिया बुहुमा सानखौ गिदिंखननायखौ बिजिरग्रोदोंमोननो माने बुहुमा दे सानखौ गिदिङो बे बाथ्राखौ सोर बुंजेना होनदों बे जाहैबाय 1514 मायथाइयाव बेखौ बुंजेनदों बे जाहैबाय कपारनिकास मुंनि सासे बिगियानगिरिया बुंजेनदोंमोन मानसिया बेखौ गोसोआव लानांगोन कपारनिकास बेनिफ्राय बुहुम सान आरो हर समान जायो माब्ला होनो मोनसे बारलांबाय कर्कट क्रान्तियाव साना थोंजों माला गोलैयो होनदों दहायनो बुंदोंमोन नैबे बुहुम बे बिषुब आरो नैबे साहा बाहागोनिया 23.5 डिग्रीनिया बे कर्कट आरो बेयो नैथिंजाय मकरनि दानिया बे कर्कट क्रान्तियाव साना माला सिदा जाहैयो होनदों सानाथ' जेनेरेलि बिषुबजों थायो ओरैजाय थाङो 6 मास ओरै थाङो 6 मास दा बेबायदिनो कर्कट क्रान्तियाव गोलैहैनाया जाहैबाय 1 जुन खालि थोंजों गोलैहैयो आरो मकर क्रान्तियाव 22 डिसेम्बर खालि गोलैहैयोनो सिदा मकर क्रान्तियाव बेखौ गोसोआव ला दाना नैबे मोनसे बाथ्रा बुहुमाव सान आरो हर समान माब्ला जायोनो माने मा जेला कर्कट क्रान्तिथिं थांगोन आरो मकर क्रान्तिथिं थांगोन बे मोननै बाहागोआवनो जेला थांनानै समान जाहैयो होनदों अब्ला मा होनदों बुहुमाव सान माने सान बाहागो थानाय आरो खोमसि एबा हर बाहागो थानाय बे मोननैबो समान जायोनो माला मोननै बारायाव गोजां बोथोरथिंजाय ओरैजाय मोनसे 23 सेप्तेम्बर बेनिफ्राय गोलोम बोथोरथिं लायोबा 21 मार्च बे मोननै दिनाव जेब्लाबो साननि आरो हरनि मोननै बाहागोआ समान जायो बेनिफ्राय बुहुम आरो साननि लावसिन जानथायनो जेलाना बुहुमा गावनि मिरु बिथायाव थानानै बुहुम सानखौ गिदिङो बे सान दा बेयावहाय बुहुम आरो सान बे गोजान जेनाखि जानथाय बियो जायगा लानानै आलदा आलदा जायोनो दा बेखौ मा होनो जायगा लानानै एबा बाराय लानानै माने गिदिंनायनि सान लानानै दा बे समाव नायनो नागिरनाया जाहैबाय बुहुम आरो साननि लावसिनथार जानथाय जानायनो बुहुमजों सानजों गोजानसिन जानाय साना बे जाबाय 4 जुलाइ खालि बयनिख्रुइबो जानसिन जायोनो बुहुमा सानजों बेनिफ्राय खाथिसिन एबा बुहुम आरो साननि खाथिसिनथार जानाय समा जाहैबाय 4 जानुवारि खालि 3 जानुवारि खालि बुहुम आरो सानजों जेब्लाबो खाथिसिन जाथारोनो बेनिफ्राय 4 जुलाइ खालि सान आरो बुहुमनि गेजेराव गोजानसिन जानथाय फाराग थायो होनदों बेनिफ्राय जोङो फैदो गाहायाव
जोंना मेरियाना एबा चेलेन्जार लैथो दंग एबा लैथो सिङाव थानाय हाखरबो होनना बुङो। दा बेयो बबे लैथोमायाव दङ होनदों, बे जाहैबाय पेसिफिक एबा प्रसान्त लैथोमायाव दङ। बेनिफ्राय बेबो फैनो हागौ सिम्पल मोनसे, बबे लैथोमाया आखान्थिथाम महरनि, बे जाहैबाय भारत लैथोमाया। बेनिफ्राय बबे लैथोमाया इंराजि एस महरनि, बे जाहैबाय प्रसान्त लैथोमा एबा पेसिफिकआनो। दा लैथोमाया गासै मोनबा, गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ। बे जाहैबाय मामोन? प्रसान्त, आटलान्टिक, भारत सा लैथोमा आरो खोला लैथोमा। बेनिफ्राय दं बुहुमनि मण्डल एबा खोलोब। बुहुमनि मण्डल एबा खोलोब माने दहाय जोङो मोनखादोंमोन बेखौ क्रास्ट मेन्टेल कर जों लानो नुखादों सिलेबासाव, गासिबो सिलेबास बेस नोंथांमोन नायगासिनो था। बेनिफ्राय बुहुमनि हा बाहागो, बे हा बाहागोखौ बुहुम बिखुं जों मानसि थाग्रानिफ्राय मिरु गेजेर बाहागोसिम, बेनिफ्राय बे गेजेर बाहागोसिम मा खालामदों होनदों? मोनथाम बाहागोआव रानदों। बे जाहैबाय बिखं, इंराजियाव क्रास्ट, जोख्लोब मेन्टेल, मिरुआ जाहैबाय खर। दानिया नाय, बिनिनो सियाल थोरफो होननानै बबेखौ मिथिनाय जायोनो? बे जाहैबाय क्रास्ट एबा बिखं मण्डलखौ सियाल होननानै बुङो। सिलियालनि एस आइआ जाहैबाय सिलिकन, बेनिफ्राय ए एलआ जाहैबाय एलुमिनियाम। बेजों जथायनानै सियाल जादों। माने बे थोरफोआव, क्रास्ट एबा बिखं थोरफोआव सिलिकन आरो एलुमिनियामखौ मेक्सिमाम मोननाय जायो होनदों, बेनिखायनो बे। बेनिफ्राय सिमा थोरफो होननानै बबेखौ मिथियो? बे जाहैबाय मेन्टेल एबा जोख्लोब मण्डलखौ बुङो। सिया मा जाहैबाय? सिलिकन आरो एस आइआ सिलिकन, एम एआ जाहैबाय मेगनेसियाम। बे मोननै सिलिकन आरो मेगनेसियाम मोननै मोनो बाहाय गेजेर बाहागोआव, आरो बुहुमनि गेजेर बाहागोआव माने जोख्लोब मण्डलाव। बेनिफ्राय दङ भारतनि मान समखौ लानाय द्राघिमा फाना बेसेबां होनो? माने भारतनि मान सम साननो एबा भारतनि द्राघिमा मान समनि द्राघिमा फाना बेसेबां होनो? बेयो फैनो हागौ। बे जाहैबाय 82.5 डिग्रि एबा 82 खावसे नालाय मा खालामनोनो? 82 डिग्रि 30 मिनिट। आरो बे बुस्थुआ मा? बेखौ आं खिन्थाखांखाबाय। नोंथांमोना जायफोरा रेगुलार नायदों बिथांमोना मिथिगोन। डिसक्रिपसनाव गोबां लिंक दं बेफोरनि बागै। दानिया बुहुमनि सौखाव बेसेबां होनो? बुहुमनि सौखावा जाहैबाय 6378 किल'मिटार। बुहुमनि सौखाव माने मा? जों बयबो मिथिगौ बुहुम, बे बुहुमखौ गेजेर बाहागो खालामबा, मिरु खालामबा बेनिफ्राय बेसिम जानथाय, अब्ला बेनिफ्राय बेसिम जानथायबा नैबेखौ ओरै बोदेरबा मा जागोन? बुहुमनि खावसे जागोन। खाव आरो बे खावनि बाहागोआ मा जागोन? अब्ला 2 जों इन्टु खालामबानो जागोन 6378 किल'मिटारखौ। अब्लानो मिथिगोन बुहुमा गासै बेसेबां गुवार। बेनिफ्राय नैबे मोनसे मा होनदों? इल नेन'खौ बबे लैथोमायाव मोनो होनदों? बे जाबाय प्रसान्त लैथोमायाव मोनो। बे 2019आव फैदोंमोन इल नेन'। जायफ्रा नायदों नोंथांमोनहा नुगोन। आरो बे 2019नि कमप्लिट नोंथांमोना 100% आरो 100था एन्सारनि सल्भ खालामनाय नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन, दाबो सम दं। डिसक्रिपसनाव लिंक दं। बेनिफ्राय जोख्लोब मण्डल आरो मिरु मण्डलनि सिमाखौ मा बुङो होनदों? जोख्लोब मण्डल आरो मिरु मण्डल, बेबायदि खोलोब जोङो बुहुमखौ मिरुसिम रानदोंमोन। बे बर्डारखौ मा होनो होनदों? मानि जोख्लोब आरो मानि मिरु मण्डल, मानि माबि क्रास्ट आरो मेन्टेल आरो करनि सिमा बाहागो, बेखौ मा होनो? महर'फिसिक डिसकन्टिनिटि होनना बुङो। बे दंमोन, बेबो 2019आव फैदों। बेनिफ्राय बिखं मण्डल आरो जोख्लोब मण्डलनिखौलाय? बे जाहैबाय माबि सा बाहागो क्रास्ट आरो मेन्टेल बाहागो, बेनि सिमानि गेजेर बाहागोखौ बाउन्डारिखौ मा होनो? बालेन डिसकन्टिनिटि। बे जाहैबाय बालेन डिसकन्टिनिटि। बेनिफ्राय निपे बुंब्ला माखौ बुङो? बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगोन, बे मिरु मण्डल एबा करखौ निपे बुंनाय जायोनो। दानिया होनदों अरगें एबा कुवाक एबा मा होनो बेखौ? ट्रेमर। बे बांग्रिं मावनाय, बे बांग्रिंनि खोलोब, जोङो बर'आवबा बांग्रिंखौनो होनांगोन, नाथाय आलदा बियो इंराजियाव। बांग्रिं मावनायनि बाहागोफोरा मोनबेसे होनो? मोनब्रै बियो। मा? टेक्टनिक, भल्केनिक, बेनिफ्राय केलेप्स, बेनिफ्राय एक्सप्लसन। बेबायदि मोनब्रै बाहागोआव रानो होनदों, बेबो फैनो हागौ। बेनिफ्राय आसामनि रेफारेन्स लानो थिनदों जिहेतु सिलेबासाव। आसामाव देरसिन बांग्रिं मावनाया माला जादों? 1950 15 आगस्टआव जादों। 8.6 मेगनिटिउड जादों। आरो बेनि मेजर जायगाया जादों साउथ अफ द मेकमोहन लाइन। मेकमोहन लाइन माने इन्डिया आरो चाइना बर्डार, बेयाव जादों। आरो बेनिफ्राय बेनि खोला बाहागोआव जादों, साउथ पार्ट नालाय खोला बाहागोआव आसाम साइडआव जादों। बेखायनो आसामाव बे जादों। गासै 8.6 मेगनिटिउड, बेनिफ्राय बांसिन दासिम जायाखै। थैनाया 4800नि बारा थैदों। दानिया बाहाय दङ, नोंथां नुदों नैथि देरसिन जानाया। नैथियाव 1943आव जादों। बे जाहैबाय 23 अक्ट'बराव जादों।
7.2 मैग्नीट्यूड आरो बेनिफ्राय बियो गलाघाटआव जादों। बेनिफ्राय थांनाय 2021आवबो जोबोद गिदिर जादों लेटेस्ट बेखौ सोंनोबो हागौ लेटेस्ट बांग्रिङा माला देरसिन जाया 2021आव जुदि सोंबाय बायोबा 28 एप्रिल 2021नि बयबो मिथिगौ बेखौ गोबां जायगायावनो आघात जादोंमोन बेनिफ्राय 6 पइन्ट मैग्नीट्यूडनि जादों आरो 6 पइन्ट थांदों। दानिया फैदो बेवहाय माखासे बाहागोफोरखौ नोंथांमोननो कुइसन टाइप खालामनो हायाखै नट टाइप लिरख'नानै लानाय बेखौनो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बेयो जा दं बेखौ नोंथांमोननो मोनफा मोनफा हाजोबाबाबो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक दं जेखौ डाउनलड खालामनायनि अपसन दंखायो अब्लाबो मोनसे नाय मेजर डोमाइन्स अफ आर्थ माबे माबि बुहुमनि गाहाय बाहागोफोर मा असिन जेरै लैथोमा होनदों बेयाव दङ प्रशान्त पेसिफिक बेनि गासै हा खालिया 165.2 निजुत बर्ग किल'मिटार बेनिफ्राय मेरियाना एबा चेलेन्जार दंग दङ बेनो बुहुमनि देरसिन लैथो दंग जेरै 11,022 मिटार बेनिफ्राय गोथौआ जाहैबाय बेनिया प्रशान्त लैथोमानिया गड़ गोथौआ 5,000 मिटार दिपफोरा 20,000नि बांसिन दिप दङ होनदों जेरै जाय मा मेजर दिपफोरा दङ जापान ताइवान फिलिपाइन निउजिलेन्ड इन्ड'नेसिया बेनिफ्राय लैथो दंग'फोरनि बेलायाव दङ माबे गुबुन गुबुन फिसाफ्राव दहायनोथ' चेलेन्जारा देरसिनमोन एबा मेरियाना बेनि मुङा बेनि अनगायैबो एलुसिमान किउराइल फिलिपाइन थांगा पेरु चिली बायदिसिनाबो दंनो आरोबाव मुंदांखा बिनि सिङाव थानाय लैथोफोरा जादों माबे लैथोमानि सिङाव थानाय लैथोफोरा बेरिं बेनिफ्राय अख्तस्क बेनिफ्राय जापान खोलासिन फिलिपाइन आलास्का बायदिफोर आरो मा होनदों बे लैथोमायानो प्रशान्त लैथोमानि देरसिन एबा गोथौसिन लैथोमानो बेनिफ्राय प्रशान्त लैथोमायाव माखासे इसलेन्डफोर दङ बेफोरो जाहैबाय बार्निय बेनिफ्राय मुलुगनि थामथि देरसिन लैथो आइसलेन्ड बे जाहैबाय बेनिफ्राय नोंथांमोना दङ सेन्टि ग्रीनलेन्ड आरो बेनिफ्राय गिनियायाव थानाय ग्रीनलेन्डआथ' सेथि आइलेन्ड बेखौ बयबो मिथिगौ बेनिफ्राय दङ देरसिन लैथो फिलिपाइन सि बेबो बाहायनो दङ होनदों जायनि अरथाया 5,695 मिटार किल'मिटार दा बेनिफ्राय नायदो आटलान्टिक लैथोमा दङ आटलान्टिक लैथोमायाव मा दङ हा खालिया 82 निजुत बर्ग किल'मिटार दा बेखौ नोंथांमोना नायदो बाव एस महरनि बेनिफ्राय मा दङ बाहाय बबे लैथो दङ बबेया मा बेखौ नोंथांमोना नायदो बेनिफ्राय दङ भारत लैथोमानि फिचार्सफोरखौ नोंथांमोना नायदो बेनिफ्राय खोला लैथोमा बेखौबो नायदो सा लैथोमा बेखौबो नायदो बे मोनफा नायलांजोबनो हागोन बेनिफ्राय दङ कन्टिनेन्टस हादरमाफोरनि बेलायाव गासै 7टा एसिया बयनिख्रुइबो देरसिन एसिया हादरमायाव थानाय हाजो थिखिनिफोर बेफोर बाहाय दंजोबो बेनिफ्राय दङ जौयेना पामिर जौयेन बुहुमनि देरसिनथार एबा तिब्बत जौयेन होननानै बुङो बेनो देरसिन जौसिन जौयेन बेनिफ्राय माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनि माउन्ट केटु गडविन अस्टिन गासिबो बेयावनो दंजोबो कान्चनजंगा बे गासिबो एसिया हादरमानिजोब बेनिफ्राय दैमाफोराबो बावनो गोबां गिदिर दङ जेरै जाय भारताव थानायखौथ' बयबो मिथिगौ गदाबुरि कृष्णा यांसिकियां ब्रह्मपुत्र बेफोरो आरो बेनि अनगायैबो बिलोमाफोर जेरै जाय बालकारा बैकाल गोथौसिन बेनिफ्राय सिल्का सम्बर दाल लकटक बेफोर गासिबो बालाहामानि बेलायाव गबि थर आरब बेफोर गासिबो एसियायावनो दंजोबो दा बेखायनो बेफोरखौ नाय बेनिफ्राय इउरप हादरमानि सायाव थानाय गासैखौबो फिचार्स आफ्रिकानि फिचार्स बेनिफ्राय सा आमेरिकानि खोला आमेरिकानि बेफोरनिफ्राय खोला आमेरिकानि उनावहाय असेनिया जोबथारनाय फिसासिन हादरमा बेनि बागै नोंथांमोना बाहाय मोनगोन दानिया फैदो लिथोस्फियार आरो हाइड्रोस्फियार बेनि बागैबो नोंथांमोना बाहाय मोनगोन बेफोरखौबो नायदो बेखौ नट हिसाबै मोनखादों ओंखायनो आं बुजायजोबला बुजायबा जोबोद गोलाव जागोन नोंथांमोना डाउनलड खालामनानै नाय बेनिफ्राय मोनफा दङ एटमस्फियार बारमण्डल ट्रपोस्फियार स्ट्रेटोस्फियार मेसोस्फियार थार्मोस्फियार बिसोरनि जेरै बबेयाव अजन गेसनि गुन्द्राया बबेयाव थायो एर'प्लेना बबे थोरफोजों खारो ट्रपोस्फियारा मानसिया मायाव थायो जोमैया बबेयाव जायो मारै जायो बेनिफ्राय थार्मोस्फियार रेडिय'नि गुथाल खारो आयन गुन्द्रासा दङ एक्सोस्फियार जोबथानाय बेनिफ्राय हिलियाम गेस एबा हाइड्रजेन गेस थोरफो बबेयाव थायो बेफोरखौ मोनगोन बेनिफ्राय बाय'स्फियार जिब मण्डल बेखौबो मोनगोन बेहाय जिब मण्डलाथ' गोरलैसो बेखौ लायाबाबो हायो बयबो बेनिफ्राय दङ आरोबाव वर्ल्ड माउन्टेन रेन्ज बेफोरखौबो मिथिगोन हाजोलारिफोर जेरै जाय बयनिख्रुइबो देरसिन हाजोलारि एबा लावसिन एन्डिस बेखौ मिथिगोन एन्डिसनि बागै स्पेसियेलि नोंथांमोना बाहाय मोनबावगोन नैबे एन्डिस बबेयाव दङ
मानि लावसिन हाजोमालारि बे जाहैबाय आमेरिका। बेनिफ्राय बेनि जौसिन हाजो थिखिनिया माउन्ट एकानकागुवा होनो बेखौ। बेनिफ्राय टाइपआ जाहैबाय बियो अरगें हाजो आरो बेनि बयनिख्रुइ गिदिरसिन अरगें हाजो भलकेनिक अरिजिन। बेनिफ्राय दङ जौसिन हाजो थिखिनिफोर, बेनि बागैबो बाहाय मोनगोन। बेनिफ्राय देरसिन गासै 7टा 8टा 8टा गासै देरसिन गिदिर गिदिर अरगें हाजोफोर भलकेन'फोर नोंथांमोना मोनगोन। जेरै मौना ल'आ, बेयो जाहैबाय USA नि हावाइआव दङ। बेनो बयनिख्रुइबो देरसिन अरगें हाजो होनदों। बेनिफ्राय दङ हिमालयनि बागै मिथिगोन। हिमालयआव गासै बेसेबां हाजो थिखिनि दङनो 14 फेक्टस दङनो। बेनिफ्राय माउन्ट एभारेस्टनि बागै मिथिगोन। बेनिफ्राय माउन्ट एभारेस्टनि गुबुन गुबुन मुंफोर, जेरै टिबेटआव मा होनोनो समलुंगामा। बेनिफ्राय चाइनिसाव मा होनोनो माउन्ट एभारेस्टखौ, बे जाहैबाय कुमालांमा। बेनिफ्राय नेपालियाव मा होनोनो सगरमाथा होनो। ओरैनो इंराजियाव माउन्ट एभारेस्ट। बेनिफ्राय दङ हिमालयानि सोमोन्दै गासैखौबो मिथिगोन। ब्रह्मपुत्रनि सोमोन्दै मिथिगोन। बेनिफ्राय लार्जेस्ट प्लेटिउ जौयेननि सोमोन्दै मिथिगोन। टिबेट जौयेन देरसिन। बेनिफ्राय हायेनाबो गासिबो सिलेबास बेस। फेमास हायेनफोर बबेनि अस्ट्रेलियान प्लेन, बेखौ बयबो मिथिगोन। आरो बयनिख्रुइबो देरसिन हायेना जाहैबाय वेस्ट साइबेरियान प्लेन्स, बे जाहैबाय रासियाव दङ। वेस्ट साइबेरियान प्लेनआ बयनिख्रुइबो देरसिन। बेफोरखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय मेजर टाइप अफ प्लेन्स हायेननि बाहागोफोरनो माजों स्ट्राक्चारेल, बेनिफ्राय डिप'जिसनेल, बेनिफ्राय इर'सेसनेल, बेफोरखौ नायनांगोन। गासैबो बेखिनियावनो नोंथांमोनहा खर'नि सिलेबासनिखौ मोनगोन। आरो गुबुन गुबुन गाहायनि हिस्ट्रि, इक'नमिक, बेनिफ्राय आरो पलिटिकेल साइन्स बेफोरनि बागै, आरो MIL बर'निफ्रायाव गोबां कमप्लिट LP आरो ME गासैबो नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। नायबानो जाबाय। जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामना गुबुनफ्राबो मोननो हायो, जाहाथे पास जाजोबो। गोजोन्थों।